अनसुलि बिमानि मेगनाव गोरबोनि मोदै 30 लाख रांनि गोनांथि जानानै फैदों। नोंथांनि एसे रांनि मददानो सोरनिबा न'खराव मिनिस्लुनाय लाबोना होफैनो हागौ। बा बोसोरनि फिसानि थाखाय बिमाया गोरबोआव मोदै बोहैदों। गथ'नि जिउनि रैखा खालामनो थाखाय बा बोसोर बैसोनि इलिसिया रामसियारिनि नोरजिया देहानि फाहामथायनि थाखाय गोबां रांनि अनसुंथाइ गोनांथि जादों। बाक्सा जिल्ला तिह बरमा जौगाखां खोन्दोनि बेन्दोंआव थानाय मखली गामिनि आनन्द रामसियारि आरो कुसुमी नार्जारी रामसियारिनि नैथि फिसाजो 5 बोसोर बैसोनि इलिसिया रामसियारिया जोनोमनि 6 दानसोनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैसोनानै दं। न'खरा फोरमायनाय बादिब्ला न'खरा जाखिनि रां खरसा खालामनानै फाहामथाय होनो हायो होदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम मोजां फारसे फैयासै। दायो इलिसा रामसियारिनि फाहामथायनि थाखाय आरोबाव गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। न'खरा फोरमायनाय बादिब्ला डक्टरा 30 लाख रांसोनि गोनांथि जागोन होननानै फोरमायदों। बेनिखायनो इलिसा रामसियारिनि फाहामथायनि थाखाय नोंथांमोना जा एसे हायो एकाउन्ट नम्बर 412538220063 IFC कड SBIN 0061672 आव हरनो हागोन आरो आबुं मिथिनो 8011563895 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। गामिनि मुङा बरमा मैखुलि डिस्ट्रिक्ट बाक्सा। आंनि एलिसा फिसाया 5 दाननिफ्रायनो बेसेबा गोब्राब बेरामाव गोलैनानै दङ। दिनैसिम नायै फाहामनो हायाखै। गुवाहाटीयाव दिन्थिदोंमोन, बेयावबो फाहामनो हायाखै। बेसेबा रां खरस जालांबाय। दिनैसिम न'आव जेबो राहा गैला। हाजों फानजोब्बाय। चेन्नाइयावबो लांदोंमोन। चेन्नाइयाव 2022 मायथाइयाव लांदोंमोन। बेयाव एसे मोजां जाना फैदोंमोन। उनाव रांनि आंखालाव लांनो हायाखैमोन। बेनि उनाव 2023 नि नभेम्बर दानाव लांदोंमोन। बेयाव रिपर्ट मोनदों बन मेरु जादों गथ'आ होननानै। दिनै फाहामनो थाखाय जेबो रां गैया। डक्टरा बन मेरु जादों होननानै फाहामनो थाखाय न'खराव जेबो उपाय गैया। 30 लाख रांनि गोनांथि जानानै फैदों। जोंनि बिटिआर सरकारनि प्रमद बर' सारखौ खावलायहरो आंनि फिसानि जिउनि रैखानि थाखाय जाहाथे मदद खालायहरो। राजाफोरखौबो खावलायहरो आंनि गथ'नि जिउनि रैखा खालामनो थाखाय।